बेलायनो खारमासि जात बरंनि जीवन बहुत समय तम फायसाइमिया तिनी कैसा बुकजुग सांबादिक सेमुली जमातिया कैसा एक्सीडेंट का वो एक्सीडेंट माने खनावो आं कोनो बिनि साथ लाइननि फैबार परे बिनि याकुं दगा अनेक चुट बाचाका याकुं बायसा माने क्लास खालामो कोनो लाइन फैबानि जाय आं इसोरनिफ्राय प्रार्थना खालामनाय दतिनो हामै बाजाथों होनो हामै बाजाव बिनि सामंगतैसा बिनि सामंगतैसा जयेन खालामनानै आं सम खालामदों।